हेलौ खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो। आं दिनै गामियाव दंफैयो, माने दिनै जोंना बयबो जोंनि बाहागि बाहागि गोजा एसे मिट खालामलायनो नागिरदों, माने एसे खाना जानो, माने पार्टि जानो नागिरदों आरो बेखायनो आंबो दिनै फैबाय। माने एभ्रि इयार बेबायदिनो खालामखायो आरो बेबायदिनो एसे गोबावनिफ्रायनो बिदि खालामबोबाय थानाय। ओमफ्राय बिदिनो बे बोसोरावबो दिनै लानाय जाबाय आरो डेटखौ दिनै दा, ओमफ्राय जानुवारिनि 3 थारिख दिनै। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ। आङो एसे देखायलांनो नाजागोन जोङो मा मा खालामो, बिदिनो जोंनि फेमिलि मेम्बार्सफोरखौबो आं देखायलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। बिदिब्ला आलुखौ थोगोन ना थोला? लेबबा जागोन नामा? जायगा मोननै। हाय हाय, आइया। बेयाव मा दं? माबा दंबा बै साराय जोसा होन। जोसा ओंखाम, ओंखाम जोसा। बेयाव मा दं बोलालाय? रेजेक दाउ रेजेक। रेजेक। दाउ रेजेक अमानि सारायखौ बोख्लायनानै बै बावलायबावबायसो। कफि लाब्रानै न' सिङावसो मोननानै सोना दोनजोब्बाय, दाय बनसिगोन जानाया। आयौ, खोबनो रोंलाय आं मिथिला। आयौ, बेलाय मा? इयो मा? खोरदै। बेलाय? नाजों टमेट'। नाजों टमेट'। आरो इखि? दालि। दालि। बेलाय? दाउ रेजेक बे ना। ना, ना फ्राय। जोङो दिनै बे जथुम्मानि गुबै थांखियानो जाहैबाय, जोङो बोसोरै बोसोरबासो जाबाय बे हाबाफारिखौ लानाय। बे हाबाफारिया जाहैबाय, जोङो दा गासै बाहागिफोरानो जोङो गामियावनो दङ आरो माखासे एसे गोजानावबो दङ। दा जोङो गामियाव थानाय हिसाबै जोङो बोसोराव खेबसेबो आलासि जालायनाय नेमफ्रा एसे खमायलांनाय बायदि नुयो। जिहेथु गामि हिसाबै सम एसे खम जायो। गोजानावब्लाथ' बोसोराव खेबसे खेबनैबाबो आलासि जालायो, खबर लालायनानै। दा गामि हिसाबै एसे उसुबिदा बायदि नुहुरदों आं। नुहुरनाय माने जों मथा मथि लिंलायनानै ओंखाम बोथिसे जालायनाय गैया। दा बे हिसाबै जोङो बोसोराव बोसोरनि इंराजि दाननि गिबि मास बे जानुवारि दानाव जोङो 1 थारिख, 2 थारिख, 3 थारिखखौ दिन बार थि खालामलायनानै जोङो मोनसे मा होनो बेखौ, ओरैनोबा खाना, ओरैनोबा भज भातबो होनजायो। दा जोंहा जोङो मिथिखागौ, खिन्थु जोंहा बे फंबाय सानै फैदों, दा बेवहायसो फैदों, बिसोरो माखासे बाथ्राखौ मिथिया। दा बेयाव मेन बाथ्राया जाहैबाय, जोङो दा गामियाव जोङो बिसिनि आरो जों बे गोजाम गामियाव जोङो गासैहाय जोङो 11 न'खर दङ। 11 न'खर, बे 11 न'खराव गासै सुबुङा, गासै जोंनि बाहागिनि अनजिमाया खालि 43 सा। ओमफ्राय बेयावनो हयथ' गोनां होनांगोन। बोरा। जों एखे गेदेरा, जों एखे माबानि जौ मेरला मेरला फाननो हायो। आंनि आबै, हाय होन, हाय होनलाय, हाय होनलाय, हाय आबै, हाय होनलाय, हाय होन आखाइजों हाय हाय। नोंनि नामखौ खोन्थालाय दे, नोंनि नामखौ, नोंनि नामा, मा नाम? आंनिया? ओ। हाब, आंनि नामखौ बुंनो? इसोर। देलाय खोन्थालाय। मुलुगनि जिरख'नाय। आय। आंखौनो बावबाय खोमा। जोंखौल' साबा नुबाय आरो बे। आंखौनो बावबाय खोमा। देलाय जालाय मादै मोनसे। र' र' र'। दे जालाय बाजै। रिन्दावा मिनिबायल', रिन्दावा होथेलायबावगोनसो। खेबाखै जेनेबा। खेबाखै, खेबाखै। नोंखौनो बांसिन खेबदों आं, नोंनि ओंखामखौनो। दे जादो जादो मौसुमि जालायदोलाय जालायदोलाय मौसुमि। बेसेबां गोजोन जोंनि गोसोआलाय अखाफोर गावदां लाङाबा बेसेबां खोरदै होआखैथ' होबाय ए। मा ओंख्रि खोन्थालाय? दालि कफि आलु। ओमफ्राय? आलु भाजा आलुजों दाउ अमा बेदर खोरदै भाजा आरो मा मा दंबावोमोनलाय? बानलु आरो संख्रै आरो नाजों टमेट'। दे जादो जादो फिसाफोर जादो। आइ आं दांफेराना बारा। फिसा लालायलायनायखौ खेबबाय आरो। फिसा बानायखौ दं खेबाबा फिसा फिसौजोंसो जायोबा खाना फुजाया जाबाय। Obrigado.